प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ खामानि मावनांदों बेसेरा सोर बोरायथारबायलै मा मावना जाबावगोनलै मावनानै जाहोगासिनो आरो मा मावनानै रोदाफ्रा ख्रोम ख्रोम ओंखारलायथारदों माथो थाब बोरायथारगोन माथो ना इदि मावनानै जाबा बोरायनोल' मोजां हारा जाबावलांजोबगोन खि गन्थं खोथिया फोबाय नालाय बिनिखायनो मोसौ बोरमा हाबगोन नालाय नेट सोंनो नागिरदों आरो ओमफ्राय खुन्था दोग्रोना लाजोब्बाय बियो ओमफ्राय बिथिं दंबावो बे खनाखै जानांबावगौ जादों आरो मैया फोदों खोथियाखौ थोदेरिनि आरो दानख'बावदों बिराद गोरा औवा बुरखाया गोराथ' नै जोंहा जिरायना नायगासिनो टनिस्काबो दङ लान्टिटिनो बिराद गरम नै सान्दुङा इसोर थांनो औवा सायावसो बिराद मोजां ओंखामखौनो जालायलायासै गरमनि थाखायनो ओंखाम ओंख्रिया मोनबाय जानो बालायलायबाय ओंखामखौनो दैफ्रानो गैला नै रानलाजोब्बाय नै गरमनि थाखायनो सान्दुंनि थाखायनो अखा थोबसे गैया औवायानो गावगुलायबाय नै दोग्रायाबो गोरोबला खाथियाव बिदै गजोब्बाय नारें सरबत सेरनि बायदि गथारदों फिल्टार जानानै गबोनायसो गस्ला मोजांफोरखौ बिदि गाननानै माबायो खामानि मावो सान्दुं गोसा गरमफ्राव गोलोमखायो दा लोगो लोगो सुवाब्राय गैला जाखाला बे गस्लाया गरमा जा गरम टनिस्काया इसोर सारलाबायदों बिलाय अखाबारिनिफ्राय फैदों नामालै गरमथार मालांबायदों ए अनलाइननि नै बानलु बोरदोन बरिया साना लागायनि बियारजों लोंसै अनियन जोखोर दैयाव नामा लुसन आया लुसनसो होनायखो सामब्राम गुफुरसो होनो व्हाट इज दिस लेमन आयु लेमनसो होनो यस आं नारेंसो होनना बुङो थबसिन बोरायनायाव बानलुखौ देना लाग्रोनो सानबाय बिथाङा संख्रिबो एसे होना लाग्रोसिगोन बिथाङा दै देसिगोन आरोना बे देखांनानै मा मा खालामगोनथाय आंथ' मिथिला जाग्राखौसो इयाव देनाङा अयथासार सान्दुं गोसाखा जोंना बिबारानो एसे खरि जाखांबाय
खामानि मावनांगौ दाय जालायाव मबाइल गैयाब्लाबो जाबावो आरो ओंखाय जाबावो सोलायलाङासै बिथाङा साननैसोनि उनाव साना बेफारि जासिगोन नोंथांमोना नुनो मोनगोन दा बायदियाव बिराद जामारगोन आं साना फाननायखौ अरिया बानायखायोना आयु लेथ्रा बेदर थांफैबावबाय बिस्थिबार बाजाराव नङा जाना गस्ला गिन्दिखौ उल्था गानबावनाय जाब्रांसो मानसियानो अयनायद्रायथारलै बोथोरानो ना मा होनो थुनिसियाबो ओंखाम जादों नै बे माइसुं देरलाजोब्बाय ओंखाम जादों थुनिसियाबो मानै गं खालायलायथारदों थुनिसिया लेथ्रा थांफैदों ओमफ्राय नारें सेबबाय बेखौ इयाव दोनथ'नोसै ओमफ्राय साम'जोंथ' बे माबा जाजोबा नालाय आयु आखाइ हारबो जागोन नोङो साम'जों खालामदो नैबेखौ ओरै होबाय उल्थासो जायो नै बेना नालाय साम'स एरनाया जाबाय मिक्स जाबाय दायो दाखालि माथो गाबख्रावबाय थादों नोङो बानलु आलुना ल'खाया आलु होलायदोंमोन आं सलिड जाबायलै